खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय। दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान खौरां लानानै फैदों। गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय। गिबियावनो दङ हाग्रामानि सरकार एबा बिपिएफ सरकारा दिनै गासै इएमफोरनि लिस्टखौ फोसावनो थांगासिनो दङ आरो दासिमबो बिथांमोना अफिसियेलि बिदि एनाउन्स खालामाखै। नाथायब्ला जोङो ससियेल मिडियाफ्राव गोबां नुनो मोन्दों बिदि माखासे मानसिफोरा गोबां बिदि लिस्ट बानायनानै बिदि इएमफोरनि लिस्टखौ बिदि होगासिनो दङ आरो जानोबो हागौ बिथांमोनानो इएम पस्टखौ मोननो हागौ। बिदिब्ला जोङो ससियेल मिडियायाव दासान्दि गोसारबाय थानाय लिस्टखौ जों बे समाव जों नायनो फै। सेथियावनो दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो नायब्ला नुनो मोनो धनेश्वर गयारि, मिथुराज नार्जारि, मुनमुन ब्रह्मा, पानिराम नार्जारि, प्रकाश बसुमतारि, देरहासार बसुमतारि। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव लोमस्राव दैमारि आरो फ्रेस मुसाहारि। तामुलपुर डिस्ट्रिक्टआव गणेश कसारि, बाक्सा डिस्ट्रिक्टआव आक्तारा आहमेद आरो चिरां डिस्ट्रिक्टआव जेम्स बसुमतारि आरो पानिराम ब्रह्म। बिटिसि गभर्नमेन्टआव गोदानै फोसावजानो गोनां इएम पस्टखौ बिथांमोनानो मोननो हागौ। मैयानि दिनाव तिनसुकियायाव 1 लाखनिबो बांसिन टि ट्राइब्स एबा आदिबासि सुबुंफोरा सोमावसारदों। बिथांमोननि सोमावसारनायनि गुबै जाहोनानो जादों एसटिनि थाखाय डिमान्ड आरो लेन्ड राइट्स नांगौ। बिथांमोननि एसटि डिमान्ड आरो बिथांमोननि लेन्ड राइट्स डिमान्डखौ जुदि आसाम गभर्नमेन्टआ फुलफिल खालामाबा फैबाय थानाय दिनाव बिनिख्रुइ देरसिन सोमावसारगोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। हिमाचल प्रदेशनि बिलासपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। खारबाय थानाय बासआ लेन्डस्लाइड जानानै हाजो गोजौनिफ्राय गाहायाव गोलैबोयो जायनि जाउनाव 15 जन सुबुङा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। आरो बे जाथायखौ लानानै भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। राजस्थाननि जयपुराव मोनसे गिलु बालु जाथाय जादों। गंसे केमिकेल लांबाय थानाय गारिया गंसे 200 खान सिलिन्डार गेस लांबाय थानाय ट्राकजों सौग्रावनानै गोबां ब्लाव ब्लाव अर जोंनायनि जाथाय जायो आरो बे जाथायावनो गासै 200 खान सिलिन्डार गेसआ ब्रास जानानै ओनसोलखौ नस्थ' खालामो। नाथायब्ला खौरां बिजोङाव मिथिनाय बायदिब्ला बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखैसै। आसाम आरो नागालेण्ड गेजेराव थानाय भगदै दैसायाव सासे मिलिटारिनि AK-47 गलांनानै गोमादोंमोन। नाथायब्ला बे गोमानाय AK-47खौ मैयानि दिनाव एसडि आरो बिथांमोना नागिरनानै संदाननो हायो। उदालगुरि जिल्लायाव थानाय नं 1 आमगुरिनि सासे बर' लाइमोननि जिउ खहा। लाइमोना डिउटि जोबनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो सिपाझाराव गारिनि जाब्रबथाय जानानै जिउ गोमानो गोनां जायो। सासे बर' लाइमोना सुंद' सल' लिरनानै सा सानजा भारतनि लाइमोन लिरगिरिफोरनि 2025 इं मायथाइनि नैथि खेब अंगुबै हरेश्वरी हाज'वारि लाइमोन थुनलाइयारि बान्थाखौ दोंसे लामा नागिरनानै सुंद' सल' बिजाबनि थाखाय लाइमोन लिरगिरि बुद्धदेब नार्जारिया आवथायनो हादों होननानै गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमा फोसावनायखौ जोङो नुनो मोन्दों। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै। जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना बेबायदिनो माखासे गोदान रादाब मोनबाय थानो थाखाय आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै।